nickname Hakla. Ada practical bahasa Melayu. Alken. Nickname. Oke. Lagi biar jangan practical bisa performance salam dulu. Join ini kalam nggak? Oke. आङो लावजों बे खुमब्राजों बुथा जाहोदोंमोन ओमफ्राय दा लावजों खुमब्राजों जाहोबाय थानायखाय आंखौ हासुबाय थादों हायाखै आरो मोना आरो दे आं हासुंगानोखौ दे ओइ जोंबाय जोंना बे समाव फुराना थिथागुरिनि मादैमोनखौ आं खावलायबाय बैसागु बोथोराव लामायाव थांजायोब्ला जोंना बे बिजामादैफ्रा बांखानानै बैसागु फुथुनो हानाय बिजामादैखौ लादो मिथिबाय ओमफ्राय बे आदैमोनखौबो खावलायबाय नङा होमबा बिहामजोखौ मोजांखौ लानो थाखाय लोंनाय जानाय नांगौ होनोब्ला बिहामजोआ बिहामजोखौ लाखि गोजोनखौ मिथिबाय ना बेबायदि आरोखि औ दे जिखुनु जा जेखिजाया मानो रावनिबो न'खरा बायनो नाङा बेखौ खावलायो आरोखि माने दा हिनजाव खारनायनि प्रब्लेम हौवा खारनायनि प्रब्लेमा बांगासिनो दं नालाय जोंनि बिटिसिआव दा ओंखायनो आं खावलायदों जेन' रावनिबो हिनजावा खारा नंगौना ना जै न'खरनिफ्राय फिसाया खारबाय बे न'खरा दंस' जाबाय जै न'खरनिफ्राय हिनजावा खारबाय बे न'खरा दंस' जाबाय आरोखि दा ओंखायनो आं खावलायदों आंना बेल' बयनिबो न'खरा सान्थि थानांगौ आरोखि नंगौना ना रायजोफोर गायोबा सारा दं फैनाय थायो थैबानो जोबबाय नोंनाव बेसेबां क्रर बेसेबां इन'भा गारि दं बेसेबां स्कर्पिय' गारि दं नोंनि हिनजावा नों थैब्ला सावफाहैया ना सावफाहैयो आरो जेनेबा नों माहाजोन हौवाया गाबोन थैबाय इन'भा दं बिल्डिं दं क्रर क्रर फैसा दं हिनजावा सावफाहैगोन नामा ससन गलायाव मरेले बे 7 फुट 8 फुट सिगुफोरा बेसेबां दाम लादों नंगौना ना ओंखायनो बेयाव नांलाय खमलाय खालामनानैबो लाब गैया गावखौनो दुगा देखायनानैबो लाब गैया एटिट्युड माबा लेभेल देखायनानैबो लाब गैया you die and you will finish everything हिनजाव माहारिफ्रा थानाय समाव जेब्लानाखि थाखा फैसा गंसेया अब्ला फिसायफोरखौ मोजां फुजिजायो सानसे समाव जुदि फिसाया स्टप जानानै लेंग्रा जायोब्ला बे दस्रा हौवाजों खारो बिदि आरोखि नोंगौबो जानो हागौ सोरनाबा बिदि आरोखि आरो हिनजावफ्राबो सोरबा गदाय लाजोब्बाय बिदि नङा थाब नांगोन माने बयनिख्रुइ देरसिन बेमारा बिसोरनावनो जाग्रोगोन जोंनि हादोरनि गाखोना साम'खौ नेया